फैला न'सेयाव हाबफैबाय जोंनि गामिनि आबैमोन जाय आबैमोनखौ आं गाबोन जोंनाव थांनो थाखाय लिंफैदों थांथारनांगौ लास्टावबाबो बे गान दिन्थिनो सानदों आबैमोननि गानखौ खोनासंदो दानि मानसिया हयथ' गानखौनो बावजोब्बाय आबैमोना जोंनाव थानांगौ बेनि थाखाय आं बेखायनो आबैमोननि सिगाङाव गान दोंसे खनबाय आबैमोननिफ्राय बिदाय लाबाय नै दानिया ओंखारलांसै ओमफ्राय आं दा ओंखारलांनोसै आबैमोनखौ गाबोन जोंनाव बैसागुनि एसे थांनो लेंनाय उनाव आं आवगायलांबाय आबैमोना सफैबाय नै जायखौ आसा खालामबाय बे आबैमोना सफैयासै फैबाय नै सफै जायखौ आसा खालामो बोसोराव बे आबैमोनखौ नुबाय थायो बोसोराव खनसे जायखिसे हायो होनो थाखाय फैबाय नै आबैमोना बेफोरखौ लानानै बैसागुआ गामियाव बयनिफ्राय सिनियर फैदो आबैमोन फैदो जिरायदो आबैमोन जिरायदो दे दोंसे आबैमोना खनसै आबैमोन थाखाय जगार खालामसै दानिया जानाय जा एसे हायो बोसोर जिरायदो आबैमोन जिरायदो दा मोसागोन दा उनाव फैदो जिरायदो दै लाबोदो जायखौ आबैमोना जिरायदो आबैमोन एसे जानाय जगार खालामसै जा हायो आबैमोननो जिरायबाय दै गिलास आबैमोननो एसे बाथोन आबैमोननो निरामिस एफा एफा बयनोबो ना बेदर जेबो गैया बिसोरखौनो बोसोराव नेबाय थायो जाय आबैमोनखौ जों लोगोसे एसे नैबे पुदिना एसे
एसे आबैमोननो आंगुर एसे काजु एसे आपेल एसे आलु बाथोन जा हायो बेखौनो दसेसो आबै ना बेदरथ' गैया जेबो नाङा जायगाया जोंनि जाबाय दोननोबो जायगा गैला मेगन नुवाबाबो आंहा मोनथिखागौ बिया गैया आबै नेक्स्ट बोसोराव फैफिननांगौलै आनैमोन आबैमोन नेक्स्ट बोसोराव फैगोन बोसोराव औ थैनायखौ दारायखां थैनायखौ दारायखां थैथोङाखै सना दा थैथारथों थैनायखौ रायखांनाङा लासै जा आबैमोननो जा एसे हादों बेखौनो बोसोरनि गामिनि सबसे गोरोंसिन गोरासिन आरो सिनि बिसोरनो जाबाय जोंनि गामिनि जा एसे दं बैसोफ्रानो जाला ओंखारनो हाला अब्लाबो दिनै जोंखौ अननानै फैदों गोसोआव गोजोननाय मोन्दों जाहाथे अराय बिसोरनि आशीर्बादा जोंनि न'खराव लोगोसे संसाराव अराय बोर सारस्रिबाय थागोन बिथांमोनखौ नंखायनो जा एसे हादों हायाखै अब्लाबो बे ना बेदर गैया अब्लाबो जा एसे फिथाइ सामथाइ जा एसे आलु बाथोनफोरनो फाबु गुसुखौनो होनानै बैसागुनि नाम खालामनानै आबैमोननो आनैमोननो दिनै आब'मोननो बोसोरनि एसे जा हादों बेखौनो होनानै सनमान लानो सानदों जानोनो हाला बैसोजों लोगोसे ओरैनोसो नामजों गरसे गरनै खनजाबाय गोसोआव गोजोननाय निरामिस जाखायो ओंखारसै होननानै दावगाबाय नंखायनो एसे आबैमोननो जा एसे हायो आखाइ फुगारसाबनो फालि हिसाबै दिनै गय होखांनायनि उनाव आरि गांसे गांसे अर्थन खालामनाय बेजों लोगोसे आबैमोनखौ मान बावनोसै एसे खुलुमहरनोसै जोंनि बोरजोंनो मालाबाबो बे फिसा हिनजावजोंनो मोनजालांगोन फिसौ दसे गैयाबाथाय गैला एसे सनमान लानोसै फिसाजों लोगोसे बोसोरनि एसे थांनायनि उनाव बोथोराबो गाज्रि आबैमोना ओंखारनागिरबाय नै नेक्स्ट बोसोराव लोगो मोनफिननांगौ बयबो आबैमोना थांथारबाय आबैमोना एसे जा हाबाय जाहोबाय मान बावबाय नै दा ओंखारलांसै जाथारला नै आबैमोन आबैमोना ओंखारलांजोबबाय जोबथा लास्ट गामिनि सिख्लाफोरा ओंखारलांखांनायनि उनाव न'आव बैसागुआबो दिनै एसे खिन्थियावनो दोनथ'नाय जानोसै।